गुबुन गुबुन दिनफोरनि बादि दिनैबो नोंथांमोननि थाखाय मोनसे आयदा लानानै भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायलांगोन। दा भिडिअखौ जागायनायनि सिगाङावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय आरो लोगोसेनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दं आरो अरायबो मोजाङै थागोन होननानै मिजिंथिदों। आरो बेजों लोगोसेनो चेनेलाव जुदि सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला एबा चेनेलखौ जुदि अनसायदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लागोन होननानैबो आसा खालामबाय। बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों बर' हारिनि गेजेराव गोजोन सान्थि फैबाय आरो बर' बिमानि मेगनाव माब्लाबाबो मोदै गनाय नंलिया होननानै जायफोर बिथांमोनहा जबरदस्तियै बिटिआर एग्रिमेन्टखौ खालामनानै लाबोदों बिथांमोनहा नंखायैनो जावले जावले रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंबाय थानायखौ जोङो नुनो मोननाय जादों। नाथाय दिनैसिमबो मानि थाखाय बर' बिमानि मेगनाव मानो रथ' रथ' मोदै गदों बिनिनो माखासे भिडिअफोर ओंखारदों। जायफोर भिडिअखौ नायोब्ला नोंथांमोनहा आथिखालनि खुंथाय गोहोआव थानाय प्रमद बर' बिथांनि इउपिपिएल सरकारनि सायाव दुखु मोनगोन एबा बिथांमोनहा दि एसेबां थगाय थसि खालामनानै बर' रायजो राजाफोर दोनबोगासिनो दङ बेफोरनि माखासे फोरमानफोरखौ नोंथांमोना नुनो मोनगोन। मानोना गोबां समनिफ्रायनो एबा बिटिआर एग्रिमेन्ट जाजेननायनिफ्रायनो साफ्रोमबो मुंख्लं न'खरफोरनो 5 लाख करि रां होनायनि खोथा प्रमद बर' बिथाङा जावले जावले बुंबोदों। नाथाय गोबां मुंख्लं न'खरफोरनो दिनैसिमबो होनो हायाखै आरो गोबांथार जायफोर बिग्रायारि आफाद एनडिएफ बेयाव हाबनानै मुंख्लं जालांबाय बिथांमोननि मुंफोरा दासिमबो मुंख्लं जानायनि फारिलाइयाव नुजाथियाखै। बेखौनो गोथौ दुखु मोननानै मुंख्लं न'खरनि माखासे बर' बिमाफोरनि मेगनाव मोदै फैहैदों। जाय भिडिअखौ नुयोब्ला नोंथांमोना माने दुखु मोनगोन आरो गोसोजों गोसो बोराबनाय फैगोन जे मानो बेबायदि थगायबाय थानाय जाखो। जोङो बेखौहाय बुङो सार नोंथाङा जोंनि सायाव अननाय गैया नामा? सार बुङो सार नोंथाङा मा मुंख्लं न'खरफोरखौ गोरिब न'खरफोरखौ नायलिया नामा? मा जोंनि गांनाय उखैनायखौ नायलिया नामा? जोंनि फिसाफ्रा बेसेबां दुखु जानांबाय थैनांनानै थै गसरनानै आयखां बायखां जानांदों जों बेखौ नाहरनानै जोङो दिनै गाबदों आरो थाखाबो जोङो मोनलिया। अब्ला जोंनि न'खरा मा जागोन? प्रमद नों बर'फोरखौ नोङो नायला नामा? दिनै हनै बिश्वनाथ सारियालिफोरजों गोबां दाखालि होबाय नाथाय जोंनि बे क'क्राझार आरो चिरां डिस्ट्रिक्टआव दासिमबो मोननो फैयाखै। माथ्र जोङो दाखालि सिगां दाखालि साब्रै जों बेखौल' मोननायखौ नुनो हादों। गोबाङानो जोङो मोनाखै। सार जोंनि मानसिफ्रा जोंनि ओरै चिरां आरो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि मानसिफ्रा एनडिएफ नङामोन आरो मुंख्लं जायाखै नामा? सार नोंथाङा जोंखौ मानो मिथिदिया? जोंनि फिसाफ्रा एसेग्राब थैलाबाय आंना फिसा गिदिरमोन बेजोंनो संसार जानांगौमोन दिनै आंखौ फोथांगौमोन आंखौ नायगौमोन दिनै थैलांबाय न'खराव रावबो गैला बे नायनांगौमोन थैनानै थांबाय। दिनै नोंसोरबो जोंनि थाखाय थाखाफोरखौ होआब्ला जों मा खालामगोन सार? अब्ला जोंखौ नागारि नोंसोर फैनानै जोंनि मुंख्लंफोरनि न'खरफोरखौ सिफायफैजोबदो सार। सिफायफैदो जों ओरैनो आलाय आथारि थानायसै जोंनो नांलिया होननानै जों बुंनायसै नामा सार? सारा जुदि जोंनो दानो होआब्ला जों अब्ला गुबुन लाइनाजों लामा लानांगौ गोनां जाबाय। जेब्लानोखि सप्तानि उनावहाय प्रमद सारा गावनि बिबानखौ माने सरकारखौ सालायनो थाखाय मोनदोंमोन बे समाव बिथाङा प्रमद बर' सारा बे समाव होनदों जेसेबांनाखि मुंख्लं जानायफोर बिसोरनि थाखाय आङो 5 लाख जागोन होननानै बुंनाय खोनादोंमोन आरो न'खरफ्रावबो साख्रि न'खर होनाय जागोन होननानै बुंनाय खोनादोंमोन। ओमफ्राय आरो जेसेबांनाखि न'खरफ्राव गैयै जानाय बिसोरनि थाखायबो जानाय माबा माबि आदारफोर होनाय जागोन होननाय खोनानाय मोनदोंमोन। नाथाय दिनैसिमबो बोसोरथामना बोसोरब्रै जानोसै नामा जों दिनैसिम मोननो हायाखै आरो। मानो होआखै जोंनोलाय प्रमद सारालाय? दिनै गाव सुक्ति जालांबाय सुक्तियाव गाव राजा जालांबाय जोंबो भट होदोंमोन जोंबो बिनि उन थांफाबायदोंमोन नाथाय बियो जोंनो दिनैसिम न'खरफोरनो माखासे
मानो होआसै बेनि जाहोना मा प्रमद सारा जोंनो बुंनो हागौ जों जेनेबा मा होनोमोनलाय पस्टमर्टेम लेखाखौ जोङो मोनाखै जों बोरै मोननो हानो बेखौबोथ' सारा मिथिनांगोन मानो होनब्ला जों मानसियाखौ लायनो मोनाला मानसि लायाब्लाथ' पस्टमर्टेम पुलिस रिपर्ट आरो पस्टमर्टेम लेखा अब्लासो मोनगोन बिटिआर गोरोबथानि उनावहाय एनडिएफबिनिनो दैदेनगिरि गबिन्द बसुमतारी आरो रनजित बसुमतारी मोना माने दिनै दैदेनगिरि जाबाय एमएलए बा इएम जाबाय बिथांमोना मालाबाफोर खबर लाफेरदों नामा नोंथांमोननि खबर लाहैयाखै थाङाखै रावबो जोंनिसिम जोंनि खैला मैलायाव रावबो थाङाखै जोंनि मुंख्लं न'खरफोरनियाव रावबो खबरबो लाहैयाखै सार प्रमदना बै एनडिएफबिफोरखौ सादानगिरिफोरखौ लानानै बियो रायजोखौ सालायनो मोनबाय बिटिआरखौ मोनहोबाय जोंनो मा रांखौ जों मुंख्लंफोरनो होनो हायाखै होनो हाथ'वाखै जेनेबा अब्ला बै सादानगिरि सार बिटिआर नाब्ला सारखौ मानो दाबो बख'नो हाया बिलाय जोंनो होथ'वासै बे सारखौथ' बख'नांगौसैमोन गावनो लाबोनानै सारेन्डार जाहोबाय गावनो लिंहरनानै सारेन्डार खालामबाय सुक्तिनि सिगां सानसे बेखौ सख'बाय होननानै बुंबाय गबाय होननानै बुंदों नाथाय सुक्ति जाखांनायनि उनाव बे जोङो मिथिनो मोनबाय आरो खोनानो मोनबाय सार बिटिआर नाब्लाया जेलाव थांफिनबाय मानो थांफिननांगौ बे समाव सारा हमथानानै लानो हायाखै नामा बाथ्राजों बा आयेनजों आयेनाथ' बेहा दंखायो आरो गावनो जुदि राजा जाबायब्ला सिएम जाबायब्ला अब्ला जेराव हानाय जानो नाङामोन जोङो गोदो खोनायोमोन आरो नुबोदोङो बे बिटिसि समावहाय बिएलटिफ्रा जेब्लानाखि बिसोरो आन्दलन खालामदोंमोन रामा महिलारि सारनि आमोलाव बिसोरो सुक्ति जाखांनायनि उनाव बिसोरो सोरबा जेलाव थादोंमोन सोरबा माबा मोनसे जानानै थानांदोंमोन आरो अनसुंथाइखौबो बिसोरो होदोंमोन आरो जेलाव थानायफोरखौबो बख'नानै लाबोदों स्रां गजोबदों जेब्लानाखि सुक्ति साखर जाखांदों बिनि उनावनो रावबो जेलाव एलटिआ थानाङाखै बख'नानै लाबोजोबदों हाग्रामा सारा प्रमद सार दानि प्रमद सारा बै सार बायदि मानो खालामनो हादिया बिलाय हानांगौमोन ना सुक्ति साखर जानायनि उनावहाय माबा मोनसे दाय गोनां मावनायफ्रा एनडिएफबि एक्सट्रिमिस्टफ्रा जेलनिफ्राय गनांगौ होननानै मिथिबोनो मोननाय आरो सख'बोदोंबो दा मानो प्रमदना सख'नो हाया मानि थाखाय ना बियो गावनियाव सक्त'आ गैया जाखो दा जोङो नुनो मोनदों प्रमद सारा सक्त'खौ मोननो हायाखै बायदिसो नुबाय सार नोंथांनि फिल्डनिफ्राय जोङो उनफिननानै गुबुन फिल्डआव थांगोन जों बेखौहाय खालामखाबाय जोङो बयबो मतामत लाबाय आरो जादों बे ससे भिडिअखौ नुनानै रायजो राजा नोंथांमोनहा गोसोआव माबायदि मोनखो कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरदो दा आङो बेखौल' बुंनो सानदों दा जायफोर खोथा आरो बाथ्राखौ लानानै बिटिआर एग्रिमेन्टखौ जाफुंसार लाबोगोन होननानै जायफोर दैदेनगिरि बिथांमोनहा बुंदों नाथाय दिनै बिथांमोननि जायबायदि हाबाफारि मावदों बे हाबाफारियाव जाफुंसार हैगोन बायदि नुनो मोनाखै मानोना बिथांमोना खालि खुगाजोंल' बुंदों जे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों जोबथेसालियाव थानाय गासैबो एनडिएफबि बिथांमोना गगोन आरो बेजों लोगोसेयैनो गोबांथार लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा साख्रि मोनगोन मुंख्लं न'खरफ्रामनोबो मोनफा मोनफा साख्रि होगोन होननानै गोबां समावनो माने गोबां खोथा बुंबोदों रायजो राजाफोरखौ बुरखायबोदों नाथाय दिनै फैयै फैयै बेफोर मोनसेबो मोगथाङाव जाफुंसारनायखौ जोङो नुनो मोननाय जायाखै दा बिनिखायनो जोङो सिन्था खालामनाया जोबोद गोनां जे इयुनाव बिथांमोना आरोबाव बर' हारिखौ माबायदि लामाजों दैदेनलांगोन दा बिनि सायावबो जोङो एसे साननो गोनां दा बिनिखायनो गासैबो रायजो राजा बिथांमोनखौ बे बिथिङाव गोख्रों नोजोर लाखिनानै उनफ्राव जों माबायदि सोलिलांनांगौ बिनि गुबै लामाखौ नागिरनानै लागोन होननानै आङो निस्सय रायजो राजाफोरनिसिम मिजिं थिहरबाय दिनै भिडिअखौ गोलावथार खालामलिया एसेयावनो दोनथ'बाय थेंक इउ गोजोन्थों